गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 16 फेब्रुआरि मंगलबार खालि फुंनि समावनो मध्य प्रदेशनि सिद्धि हालामाव बास गारिनि जाब्रबथाय जानायाव सा 38 सुबुंनि जिउ खहा जायो। बेवहाय सा 50 दावबायारिफोरा दावबायदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सा 50 दावबायारिखौ लानानै गंसे बास गारिया सिद्धिनिफ्राय सतना हालामसिम दावबायगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे समावनो गंसे बोलेर' गारि फैबाय थानायखौ सालायगिरिया साइड होनाय समावनो बे जाब्रबथाय जाथाया जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथियाव, बलिउडनि इन्डास्ट्रिनिफ्राय सासे राजखुंगुरआ गावखौ फोजोबना लादों। मिन्थिनाय बायदिब्ला बलिउडनि MS2नि सावथुननि फावगिरि सन्दीप नाहारआ गावनि फेसबुक पस्ट होनानै नखरनि जेंनानि थाखाय गावखौ फोजोबना लादों होनना फोरमायो। मख'नो गोनांदि सन्दीप नाहारआ गोलाव समनिफ्रायनो गावखौ मोजां हालोदाव गैयैखौ मोनदांबोगासिनो दंमोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि जिउनि दुखु आरो गावनि असे बिसिजों गाज्रि सोमोन्दोखौ लानानै फोरमायदों। सन्दीप नाहारआ फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला गावनि असे बिसि आरो बिसिनि नखरनि बिमा बिफामोना मेन्टेलि टर्चार खालामनायजों लोगोसे ब्लेकमेल खालामनो सिगि सग' खालामनायनि अजद खालामदोंमोन। थामथियाव, मैया थांनाय 16 जानुवारि गोथार सरस्वती सानखालि बाक्सानि गंसे फरायसालियाव हिन्दु मुस्लिम गोरोबनानै बिमा सरस्वतीखौ फुजा खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना सेर निकासि हालामनि बे फरायसालिनि मुङा इन्द्रलाल फाथक हिनजावसा गोजौ फरायसालि। बे फरायसालियाव खमैबो 50% मुस्लिम धोरोमारि फरायसुलिफोरा फरायो। मख'नो गोनांदि सोलोंथाइनि बिगोमा बिमा सरस्वतीनि फुजानि समाव बोर लानो थाखाय फरायसालिनि साफ्रोमबो फरायसुलिफोरखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे फरायसालियाव थानाय गोलाव बोसोरनिफ्रायनो फोरोंगिरि आरो फरायसुलिफोरजों लोगोसे हारि धोरोम बासिलायनाय लाखियाजासे हिन्दु मुसलमान आरो ख्रिस्टियान जयै गोरोबलायनानै बेफोरबायदिनो सरस्वती फुजाखौ फालिबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। ब्रैथियाव, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं खरगपुर गामिनि बर' गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैयैनि गामिनि रायजो राजाफोर आरो गामिनि लाइमोन लोगोसे गेजेर जनाय दख'रा एबसुआबो फोरोंगिरिखौ फरायसालियाव थाबैनो थिसननांगौनि थाखाय गोख्रों रावजों खावलायदों। बाथियाव, बावैसो सिगां उत्तराखन्डनि शामली जिल्लायाव बरफ आवलिनानै दैबाना जानाय जाथायाव तपन सोरांगोनिफ्राय दासिम सा 58 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो मैया थांनाय 16 फेब्रुआरि खालिबो दै बानाजों बोहैखारलांफानाय 2 सुबुंनि गोथै सह'खौ तपन सोरांगोनिफ्राय बोखांनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दासिम 58 गोथै सह'नि गेजेराव 30 सुबुंनि सह'खौ सिनायथि होनो हानाय जादों आरो तपन सोरांगोनिफ्राय सा 11 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादोंब्लाबो सा 146 सुबुंनि सह'खौ बोखांनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो दथियाव। गाइखेर फाननो थाखाय राजा लामाजों थांनो गोब्राब मोननायनि जाहोनाव सासे आबादारिया 30 कौटि रांनि गंसे हेलिकप्टार बायनानै लादों। लोगोसेनो आबाद फोथारावबो गंसे हेलिपेडबो बायनानै लादों। हादर नाङैनो बयजोंबो सावरायजानाय बे आबादारिनि मुङा जनार्दन बायर। गाइखेर फाननो थाखायनो बिथाङा हादोरनि गुबुन गुबुन रायजोआव थांनांगौ जायो। नाथाय बिथाङा सम बायदियै खावसे जायगायाव सौहैनांगौआ गोब्राब जायो। बिनि थाखायनो बिथाङा 30 कौटि रां बाहायनानै गंसे हेलिकप्टारखौ बायनानै लादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।